गिबि गिबि नोंथांमोनखौ आं दिनै बरायग्रोबाय। दा आं दिनैहाय बिटिसि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ दुर्गा फुजानि जानानै आं साबायखर बावहरग्रोबाय। जाहा दुर्गा फुजाया दिनैनिफ्रायनो जाजेनबाय। दा बेनिखायनो आं जाहाथे बे जोंनि बिमा दुर्गा जाहाथे जोंनि बे दानि देरहासार जानाय मानाव गेदेर मानगोनां हाग्रामा सारा मोजाङै मोजाङै बिटिसिखौ सालायनो हाथों। बिनि थाखाय आं गिबि गिबि बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबबाय। नंगौ, इलेक्सनाव जेननाया देरहानाया थाखायो, आंहाबो जेबो बुंनांगौ गैया। नाथाय आं जेनदोंब्लाबो आंहा दुखु गैया। मानो होननानै बुङोब्ला जोंहा मानगोनां हाग्रामा सारा फैफिनबाय। जाहाथे बिथाङा मोजाङै रायजोफोरनि जानाखि लुबैनाय, रायजोफोरनि जा साननाय हनाय डिमान्ड बेफोरखौ जाहाथे मोजाङै मावो, बेखौनो आं बिथांखौ खावलायहरबाय। दा आं सिगाङावबो बुंखादों, आं पेनाल्टिबाबो देरहागोन होननानै बुंदोंमोन। नाथाय जेनबाय। पेनाल्टियाव एखमबा मेसिनाबो दङब्लाबो हाबा थिग बिदिनो आं जेनेबाय। आं बारा भरावबो जेनाखै। सानोबा आं 950 भट मोनबानो आं देरहायोमोन। नाथाय आं मोनसे सम्प्रदायनि मानसिफोर, मुस्लिम सम्प्रदायनि मानसिफ्रा आंनो भट होयो। आं दिनैहाय जेनदों आरोखि। थेवब्लाबो जेनदोंब्लाबो आंहा जेबो गोसोआव दुखु गैया। आरो जथेस्थ' खस्थ' खालामदोंमोन आंनि कार्जकर्ता बिथांमोना। नांसेयावबो जेननाया बे जाहैबाय रायजोनिसो खोथा जाहैबाय। रायजोआ जायखौ आसिरबाद होयो बेनो देरहासार जायो होननानै आं नोंथांमोननि सिगाङावबो गोबां खोथा बुंदों। दा गमामायैनो दिनैहाय भाग्यबो गैया होनजाबाय, रायजोनि आसिरबादबो गैया होनजाबाय आं। दा बेखौ लानानै आंहा जेबो दुखु गैया। आङो जेनदोंब्लाबो आं बिराद मोजाङै दं दा। आरो जाहाथ' स्टेटआवबो बिजेपि सरकार दङ। दाथ' आंहा जेबो खामानि गैथ'ला। दा आङो राजनितिखौ एसे दोनथ'सिगोन। उनाव माबाफोर जायो, टाइमफोर फैब्ला, सम फैब्ला आं मा खालामनाय जायो। जायखिजाया आङो दानि गोदान दानि फैनाय सरकारनि साफ्रोमबो इयुन जागोन एमसिएलए जादों जाहाथे मोजाङै मोजां ज'नो मावलांनानै जाहाथे बिटिसिखौ आरो गोजौसिनाव थिखांनो हायो। बे खामानिखौ मावलांनो थाखाय आं हाग्रामा सारखौ खावलायहरबाय। आरो बिथाङा निस्सय मावगोन, आंहा बिसासबो दं, मावखागोन। दा सारखौ आंनि बेखौनो बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबबाय। सारा जाहाथे एकदम बिटिसिखौ जौगानायनि खामानि मावलाङो जाहाथे, बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दा बेखौ आङो मानव गेदेर मानगोनां हाग्रामा सारखौ खावलायहरदों जाहाथे गामि ओनसोलाव दि पार्टि लालायनानै दावराव दावसि एबा बे सोलिबाय थानायखौ आंबो खोनादों। आंनावबो गोबां कमप्लेन फैदों। नाथाय बिदि खालामनाया थिग नङा। गावजों गाव इलेक्सनाव जेननाय देरहानाय थाखाय देरहाबानो बिदि खालामनांगौ बे नङा। ओंखायनो मानव गेदेर हाग्रामा सारखौ आं खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे मावथों। गावनि वार्कार बिथांमोनखौ जाहाथे खावलायनानै दोनहरो, बेखौनो आं हाग्रामा सारखौ गुरैयै आर'ज गाबहरो। मानो होनोबा हाग्रामा सारा आंनिबो लोगो, आंनिबो बस जिहेथु। नाथाय आं माखासे जाहोननि थाखाय आं बे सारजों आं गावस्रानांगौ बायद' जादों। दा आंजों सारजों जेबो कन्टेक्टबो गैथ'वा। आरो बिनि सायाव जेबो गाज्रि मोननांगौबो गैया। हयथ' निस्सय हयथ' साराबो आंनि सायाव हयथ' गाज्रि मोननाय गैया बादि आंहा बिसास दङ आरोखि। नाथाय थायो बिदिनो आखि आगदा थाग्रा माखासे वार्डफ्राव हयथ' गाज्रि मोननो हागौ, बे आलादा जिनिस। आं दा बेखौनो आं खावलायबाय जाहाथे बे दावराव दावसिखौ खालामा, बेखौ आं गुरैयै खावलायहरबाय। गासिबो जोंनि गणगस मुस्लिम नङा बिटिआरनि जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि वार्कारफोरा जाहाथे बिदि खामानिखौ दा मावथों, बेखौ आं गुरै खावलायहरबाय आरो। एनालाइसिसआ बेनो, जोंना प्रमद साहाबा बांद्राय गोजौआव सिन्था खालामनायाव बे दिनैहाय भुगिनांगौ जादों। मानो होनना बुङोब्ला बिथाङा बहुद फुराना थिखादारफोरखौ खस्थ' होदों। मानो होनना बुङोब्ला पाब्लिकफ्रा जेरेखम मोननांगौ बे जिनिसआव बिथाङा बारा गोसो होयैयाव दिनैहाय बे भुगिनांदों। मानो होननानै बुङोब्ला थिखादारफोरनि आखायाव बिराद खामानि मावग्राफोर थायो, लेबारफोर थायो। बिथांमोना लोमजा साजा बयखौबो हरसै। बे मानसिफोरखौ बिथाङा हायाब्लाबो बिलखौ जायनाखि लाइबिलिटि दंमोन बेखौ जुदि एफा एफा होलांदोंमोनब्ला हयथ' बिदि जानाय नङामोन। आरो रायजो राजाफोरनि साननाय बादि बिथाङा खामानिखौ मावनो हायाखै। बिथाङा दा बाव जेननांगौ बायद' जादों। बे आंनि
एनालाइसिस आंनि नुहुरनायाव आरोखि आरो बे गोबां माने खेबसेनो गोजौ गोजौ सिन्था खालामनायाव बिथाङा गल जादों आरोखि बे आंनि सिन्थाधारा आरोखि आंनि नुहुरनायाव आं बेखौ नुहुरदों बिदिबालाय फुरानानो साबसिन होननानै बेखौ रायजो राजाफ्रा बयबो गनायनानै लादों बेबादिखौ आं नुहुरदों आरोखि आंहाथ' बिसास दं हाग्रामा साराथ' आवगायावबो मोजाङैनो मावबोखादों जेब्लाबो बे सिगां गाहाय लेभेलखौ सिन्था खालामगोरो जाथिखौ सिन्था खालामगोरो बेनिफ्रायसो बे राजनिति खालामो दा थिग बेबादिनो सिगांनिफ्राय आरो बे साबसिन मावबावगोन होननानै आंहा बिसास दङ आरो मावगोनबो मावनानै देखायगोनबो सारा आंहा बेखौ 100% बिसास दं